हेलो लोगोफोर आं माने दिनै ब्राइडल मेकआप बानायनो थांनो नागिरदों दे लोगोफोर आं मा होनो खुंग्रिं बाथाबारि गामियाव आङो मा होनो ब्राइडल मेकआप बानायनो थांनो नागिरदों सासे आगैखौ ओमफ्राय दा आं बिनिनो ब्लग लानानै फैदों आरो फुंनि टाइम 6टा जाबाय टाइमा ओमफ्राय आं दा थांनोसै आरो दा होनबा देखायगोन हिनजाव गोदाना माबायदि आंना नै मेकआपनि बेगा ओमफ्राय दा मोनफैबाय दे आङो हिनजाव गोदाननि न'आव मोनफैबाय ओमफ्राय आं दा देलायहोनसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा दा आंनि माखासे देलायग्रा बियो बेयावनो माखासे लाबोबाय ओमफ्राय बेयाव फिटिं जाजोबा ओमफ्राय दस्रायाव माखासे ड्रायार एरि हेयार स्ट्राइटनार बिसोरखौ दस्रायाव लानानै फैबाय आरो आङो हिनजाव गोदाना नै बेनो आगैया बिराद फिसा दे रानथेंथें बायथार आगैया मोखाङा गोलावलाव फिसासा होनोना ओमफ्राय दा आङो मेकआप बानायगासिनो आरो बानायबाय आङो आइशेड' आखिदों दा मेकआपाथ' कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा खानायाव माबा बिबार होगासिनो आङो खानाय बानायदों दा खानाय बानायगासिनो आरो माने हौवा गोदाननि लागो फैनानै एसे हाखु दारा जादों आरो मेकआप बानायनायफ्रा ओमफ्राय बिबार बानायनायाबो एसे हाखु दारायैनो बानायनाय जाबाय थाबनो ओमफ्राय दा माबायदि जाखो नोंथांमोनहा आगैमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय फट' खेबना भिडिअ'आवनो रायखानांगौ बे थानायखाय न'आव बे थाखायानांगौ बे बिनानावखौसो रायनांगौ देलायाबो जायो ओरै नायलाय आरो एसे ओरै खायदों नायलाय मेगना मोसेरबाय मालाय ओरै गिदिंलाय एसे फोलावबासो बे माबागोनथ' जिरायगोनथ' फोलावनांगौसो मालाखौ नायसुवा लाबाय थायोलै गथ'फोर मालाखौ नायसुवाना एसे फोलाव हिनजाव गोदानानै गाबला बायबायसो नायलाय गाबनानै जामसैलाय नै ओरै एसे एसे दा देलायनाया मेकअप जाबाय बिदाय लानोसै दा औहाय थांसै देलाय सानदों थालाय खेबनो थाङामोन मोना लायदों माबा जोंजोबोसो लायदो होबाबो दाना हिनजाव गोदानखौ लांनो नागिरबाय दे दा हिनजाव गोदानखौ लांसै ओमफ्राय नै गारिया लाइन दंखाजोबो थांनांसिगौल' आरो गासिबो गारियाव गाखोनानै दंखाजोबो ओमफ्राय साफा सानै गाखोबावनांगौ दंखोमा ओमफ्राय दा देखायनोसै आं नै हिनजाव गोदाननि गारिखौ बिराद मोजां साजायदोंना आंनि थाखाय बुहुद मोजां दा नै हिनजाव गोदानाबो गाखोनानै दंखायो ओमफ्राय दा थांनांसिगौल' आरो जों गाखोआखै जोंबो थांसै आरो है जाम्बि गाबो नामा नै बेखौ माबाना होलाय गाबनाङा गारिया जोंना नैबेनो ओमफ्राय
आफाया गाखोनानै दंखायो जोंना जों बिजावजालि आं ओमफ्राय आंनि बिहाव थांगोन आरो आंनि हासबेन्ड सालायगोन गारिया आंनि बिजावजालिया नै लुदुर गेगे नायनो मोजांथार ना आंना बिजावजालिया दा नै विंगार गंसे दङ दे आंनि बिहावनि गारि बेबो न'निखा बे गारिया नैबेबो आंनि बिखुनजो जायो दंजोबखासै गाखोजोबखाथारबाय मालाय नैबे आंनि मा होनो बिहाव आरो हिनजाव गोदाननि बिफा बियो आफा एसे खेबनानै लाबाय आङो आं दाना डाइरेक्ट हाबायाव सफैबाय दे ओमफ्राय आङो खेबबाय थानोबो हायासै आङो आं डाइरेक्ट हाबानिखौ खेबबाय आङो बांद्राय गोलावबाबो नायनो बायोना भिडिअ'आ एसे गोलाव जाखाबाय दिनै ना ओमफ्राय दा बांद्रायबाबो गोलाव जागोन ना ओंखायनो गारिजों फैनायखौ आं खोन्थाबाय थायासै ओमफ्राय दा नै हाबायाव डाइरेक्ट नै हाबा जानो लाबोबाय आरो हौवा गोदान हिनजाव गोदानजों हाबा होनोसै मानि दा मानि बाथौआव हाबा होगोन आरो नै बाथौनि नेमखान्थिजों हाबा होगोन आरो दा आंनि देरसिन गथिखौ दिनै आङो गोथार जुलि आखाइ हमनानै लांनाय जानोसै दहाय गामिनि आंगो फिसाजो अनजलि फुगेन गथिनि फिसाला गोदैसिन राजिबजो गोथार जुलिखौ होलांनाय जानोसै दहायनि फिसाजो फिसाला दुइसिनजो गोथार जुलिखौ होनानै गालांसै दहाय आयै ईश्वरी बरमाली मनसा भगवती होदोनै नों ईश्वर दिनै आंनि आंगो फिसाजो देरसिन आं फुगेन गथिनि फिसाला दुइसिनजो गोथार जुलिखौ हमनानै आखाइ हमनानै होनाय जानोसै lurnya Oi, huwa ka na sinda tunan na kan hinda ulan ko. Oi, ji huwa.
จะเป็นมองแนวบวช Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
हाबायाव थाबाय थानो बानानै न' सिङाव थाफैबाय जों हौवा गोदाननि रुमाव थाफैबाय आरो माथो खालामनानै थाबाय थानोना ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै ओरैनो न' सिङाव थाफैबाय आरो जोङो जेनेबा हाबायाव थायासै आरो जोङो न'आवनो थाथ'नोसै दसे रेस्ट लानोसै जोङो नै बे आगैमोनहाबो हाबा नायनो फैदों हाबायाव फैदों बिसोरबो दा रायलाय होनलाय एसे आंनि चेनेलखौबो खोन्थाबाय आङो चेनेलाबो आंना गोदानखासो नालाय दा आंनि ब्लगखौ खोन्थाबाय मोजां गाज्रि रायलायबाय आरो एसे दसेनो दा बेनो आरो हाबाया जोब्बाय दे हाबा जोबनानै फैबाय नै मानो न'मा न'आव सोफैबाय हिन्जाव गोदानखौ ओमफ्राय दा हिन्जाव गोदानखौ एसे बुजायग्रोबाय आरो बिसोरखौ हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आरो दा गासिबो दंजोबो बिमानैमोन नै बिसोर गासिबो बिमानैमोन गोजा दे हिन्जाव गोदाननि दंजोबो बिसोरो ओमफ्राय हौवा गोदाननि न'खरनिबो दङ माखासे ओमफ्राय दा बुजायबाय आरो बेनो आरो दा बुजायगासिनो आरो दा हाबायाथ' जोबनानै थांबायना ओमफ्राय दसे उनाव माने थांनोसै आरो ओंखाम एरि जानानै थांसै आरो जोंबो नै बिसोर आगैमोनहाबो माबा दे हिन्जाव गोदाननि लागोनिफ्राय फैजोबनाय जोंजों एखे लगे फैदों बिसोरबो मोसादो दे मोसायलाय थांलाय मोसायो थां दे मोसादो दे मोसा फाइनालि हाबा एरि जोबखांजोब्बाय जाखांजोब्बाय ओमफ्राय दा दसे ओरैनो लामायाव फैबाय जोङो थांखानोसै नालाय दा हिन्जाव गोदानखौ बिदाय होगासिनो थांसै आरो दा दसे ओरैनो लामायाव दा आंनि चेनेलखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोनहा आंनि आगैमोन आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आदा बाजैमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदे आगैमोन दे मानोना बर'जों बर' एसे दावगालायनायाव हेल्प होनांगौना बयबो माने अनलायनांगौ जाहैबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो आगैमोन
आरो आङो बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आंबो दासो गोदान ना ओंखायनो बांद्रायबो आंनि भिडिअआ मोजां जाजोबा जानो हागौ दा बेनि थाखाय आं मा बियो आं हागौमानि आं मोजां भिडिअ बानायलांनो नाजाबाय थागोन आङो मानोना ब्लग लाबोनाया आंनि मोनसे इउटुबाव चेनेल लाबोनाया मोनसे आंनि दायित्व आंनि बिबान थायोना ओंखायनो आंबो मोजां आं भिडिअ लाबोनो आं नाजाबाय थागोन आरो आगैमोन होमबालाय दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे सनाफोर दे दोनथ'लायसै होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे होमबा दे बाय बाय